बड'लेण्ड आइजो केटारिं ग्रुपनि लोगोफोर नायदो नोंसोरनोबो सोरनोबा नांगौबा थाब थाब कन्टेक्ट खालामहरदो जा आखा फाखा जोबखा बिसोर जेरावबो मा साफा साफा सिल सिल गोजा ए मा क्रिम फुननानै फैया नोंसोरलाय बुंनो हाले क्रिमनि नामखौनो सामान नोंगौ महायथो बिहरनांगौ महायथो साइना मबाइलावबो फैबावा मबाइलावबो मोनलायलाया आयु मा क्रिम फुननानै फैया नै हरै सोंदों बड'लेण्ड आइजो ग्रुपनि बिमाफ्रा औ आयौ नो दा नोंना क्रिमा करियानि ए दे बिजुलि औ मा आयु नंगौ नोंलाय मा क्रिम फुनो औ आयै ए लोगोफ्रा नै जोंनिया बावबो दङ खामानि मावखांनानै जोङो नै दा दाखोरखौ बेबायदि खालामनानै दोनजोब्बाय जाहाथे लेथ्रा जाया जोङो बेबायदि साफाय खालामनानै गालांफिनो नै नायदो लोगोफोर जि बुरजाखासै